खुलुमबाय, आंनि मुङा मुस्रि सोमखोर बसुमतारी। आं धेमाजि जिल्लानि पुलिस स्टेसन सिलाफोथार पस्ट अफिस दिपा आरो आंनि गामिया 1 नं टेक्लपुर। दिनै आं खन्थाइ बिबार इउटुब चेनेलनि गेजेराव खन्थाइ बादायलायनाय होनायाव आंनि गोसोजों लिरनाय सुंद'यै दोंसे आंबो खन्थाइ आवरायनो नागिरदों आरो बे खन्थाइनि मुङानो जाहैबाय फोथाय खेबस' नों रजे। दानिया आं खन्थाइखौ आवरायनोसै। फोथाय खेबस' नों रजे, सानाखैमोन आं नोंखौ जिउआव नों आंखौ दुखु होलांगोन, सानाखैमोन आं नोंखौ जिउआव आंखौ सोगाबगोन। थगायसुलि गोसो नोंनि, हमदां हायासै आंनि बे गोसोआ नोंनि गोरबोखौ, आंनि अनगादि नोंहा आरोबाव गुबुनजों गोसो जानायखौ। गोरबोनि थार अननायखौ होदोंमोन नों अनजालिनोनो, संसारनि सिमांखौ सुजुदोंमोन नों अनजालिखौ लानानैनो। नाथाय दिनै सिमां मिजिं बायफ्ले होलांजोब्बाय नों गुबुननि जानानै। फोथाय खेबस' नों रजे, आंनि बे जोनोमाव नों। खन्थाइया एसेनोसै, गोजोन्थों।